जोंनि सिमांमोन दिनै जाफुंबाय हेल' रायजोफोर खुलुमबाय आं मुस्लिम बरा मोनसे गोदान भिडिअ लाना नोंथांमोनसिम फैलायनोसै स' दिनैनि भिडिअआ जाहैगोन आंनि फेभरेट ओंख्रि संगोन आङो माने आं जाना गोथाव मोनो आरो गुबुनाबो जाना गोथाव मोननांगौ जानांगौ मानो होनबा बेथ' गोदो गोदायनि ओंख्रिखा बेनो जाहैबाय मेवाइजों दाउ अनला संगोन आङो लोगो सासे आंखौ वाट्सआपआव बुंहरलायनाय आरोना नों इमान बुस्थु संगासिनो मेवाइजों दाउ सं होननानै खिन्थु आं जे गोसो सिङाव बेसे लुबैना दंमोन बेखौथ' बे मिन्थिया मानो होनबा गुवाहाटियाव मोनाखै मोनो पाहारिया औवाखौसो मोनो खिन्थु बे बारा माने टेस्ट जाया गामिनि जिथु गावानि मेवाइ ना बिराद टेस्ट आं बेखौ लाना फैदो गामिनिफ्राय स' दिनैहाय आङो दाउजों मेवाइ अनला संनोसै आं भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै गरमाबो बहुत गरमबाबो मेवाइ जानोसै दिनै स' लोगोफोर जानो थाखाय थाइसेयानो साफिसियेन्ट मानो होनबा जोंहा दा साथाम साब्रैल' मानसि जाना दङ थ' दिनैहाय आरो जोंहानि माया जाया माने ना बेदर जाया जिहेतु बेदरजों संगोन गाबोन एसे मेवाइखौनो संगोन जों बन्टिदो फंबाय आंजों साथामल' जागोन स' आं बेखौ साफा खालामग्रोना लाग्रोनि बायदि सेखाखौ माबा उल्टासो हमदोंमोन My God! Wow! नुनायाव बिराद टेस्टि माबा सुमुथासै रायजोफोर बे साफा खालामनाय मोनसेखौ बायो आरोना थेवब्लाबो उपाय गैया गावनो लुबैनाय बुस्थुखौ जाखागोन आरोना मोनगोना मियाबोसो गोरलैमोन दा माबा बोराय जाजोबना थाबाय मेवायानो आसरितसो रायजोफोर दाहाय स्टार्ट खालामनोसै आं संनो थाखाय बेयाव आङो सारायखौ होबाय जिहेतु लकेल चिकेनखौ एवफ्रामग्रोना लानांगोन अनला जिहेतु एमथिंसै बिदि हाना लादों आङो गावबा गावनि गोसो माबायदि हायो बेसेबां होयो नोंथांमोननि गोसो अनला नालाय बेखायनो बारा सामब्राम गोजानिबो दरखार गैया ओमफ्राय नैबे जाहैबाय लकेल चिकेनखौ आं साफा सुना लाखाबाय ओमफ्राय माबाखौबो प्रेस खालामखाना लाबाय आङो नै माइरं अन गुन्दैखौ ओमफ्राय नै बे जाहैबाय बेम्बुसुटआ माने मेवाया बेखौ आं बिदि गिदिर गिदिरनो हादों मानो होनबा गिदिर गिदिर जानानै मोजां मोनो स' सोर माबायदि हानानै माबायदि जानो मोजां मोनो नोंथांमोना गावबा गावनि गोसो बायदि हाबानो जाबाय थ' बिदिब्ला आं संनो स्टार्ट खालामसै साराया दुंबाय थ' दाउखौ एवफ्रामनो थाखाय बेयाव होनसै थाव नांगौ बायदि गावनि नांगौ आंहा टिक्लु ग्लु दै गुदुं खालामना लादो नोंथांमोनाबो खोन्थाहरब्रा माने सिरि सिरि थायो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो खोन्थाहरनांगोन ना होमबासो माने गोसोआव गोजोन मोनो नङा होमबा नोंथांमोनाबो खोन्थाहरदो माबायदि सङो मेवाइखौ बा आंनि संनाया जादोंना जायाखै खोन्थाहरब्रा मानो खोन्थाया नोंसोर गाज्रि मोनो नामा आंखौ जोबोद माने फार्स्ट भिडिअ बानायबाय थादों नालाय बेखायनो एफा मोजां जाया आंबो मिथिखायो स्टार्टिं आरावनायावबो मोजां जाखाया थावा दुंनाय दं नायदो थावा दुंबाय थ'याव सामब्राम गोजा होनोसै एसे जारें जाबानो जों दा चिकेनखौ होनोसै जों दा बेखौ दसे सम खोबहाबना होनोसै ओमफ्राय जों दा बेयाव होखानोसै मस्ला फ्रेस खालामनायखौ लोगोसे हालदै संख्रिबो होफाखागोन उनावहाय आरो साखि नायनानै होबावनो हायो ओंख्रियाव जिहेतु होखागोन बेनिफ्राय नै रायजोफोरखौ जों खेबसे खोबबावना होनसै बेदिं माने खोबगौमानि आं साहा लोंना लानोसै आरोना साहा फुदुंना लादो माने जिमान गरमबाबो माने आं साहा लोङालासिनो थानो हाखाया स' दिनाव आं साहा लोंखायो खेबसेबाबो टेन टेन नैया एरना होलायनोसै गोदा खोबला आरोना एसे माबानानै
माने बे जासिगोन आरो माने बे जोंना गुदुं जाबाय बेयावहाय जों दा होनसै नै मेवाइखौ बेखौ फार्स्टनो खारैजों एसे रहायना लाग्रोगोन बेलेगफोरा बेलेग बेलेग स्टाइलाव सङो जों उन्दैनिफ्राय जेखौ नुबोदों बे स्टाइलावसो संसै आरोना जोंनि खारैया बांद्राय गोबाब नङा बेखायनो एसे बुरजा होनाय जाबाय आरोना माबा खारैखौ होनाय लोगो लोगो पेर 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 पेरसो बुंनो हमदो स' दा जों एरलाय खोबाबलाय बिदि खालामबाय थागोन आरोना खेबसे एरना होबावनोसै बरिया जारें बिराद बरिया खालार जाखायो जि गोथाव मोदोमदों रायजोफोर एसे एरना होबावलायनोसै इमान बरिया कालार जादों ना नोंथांमोना नुखादो नै जि टेस्टि मोदोमदो ओमफ्राय बिदि जानायावनो जों दा बेयाव होनसै दैखौ आं गुदुं खालामना लाखादोंमोन दहायनो जि किउटथार नायलाय फिसा 100 थाखाल' लादोंमोन हरेक मालनि ओमफ्राय इयाव डाइरेक्ट दै गुदुं खालामबा जि माने थाबनो जायो आरोना बे बुस्थुआ गोदौबा जों दा बेयाव होनसै अन गुन्दै नाया जोंनिया गोदौगासिनो बे दसे सम गोदौना बेखौ रुइगोन रायजोफोर गोदौगासिनो ओमफ्राय नै दा बेखौ आङो मा खालामगोन मिन्थिगोन ना दै होनानै बेखौ मिक्स खालामना लानि मानो होनबा दै होबाथाय बुस्थुआ गथा गथा जे जाना थायो बेयाव बे जाया ओमफ्राय आरो पाक्रास मारिबाय थानो दरकार गैया जायो आरोना स' बेयाव आं दै मिक्स खालामना लानि दे दै गुसुसो खिन्थु गुदुं नङा नुबायना रायजोफोर दैखौ गलायना लानांगौ माने बे गथा गथा जाया आरोना खेबसे एरना होलायनोसै आं ओंख्रिखौ बि जानायावनो जों दा चिकेनखौबो होखानोसै आरोना ओमफ्राय माबा बेदरखौनो मोदोमसुना नायलायलायो नङाबा मोनसे खोथा आरो खोस्लिखौ बिदि होना दोनबालायनो गोदौख्लायनानै माने गोलैनो हायानो आरोना नै दा ओंख्रिया जि मलिया गोदौगासिनो बिराद मोदोमफ्रु ओमफ्राय नै बिथिंहाय आं पटल फ्राय खालामलायनि ओंख्रिखौ दा बन्द खालामबाय बेनि उनाव बेयाव दा होबाय गंगार दुन्दिया बेखौ होबा बांद्राय गोथाव मोदोमबावो आरोना नै रायजोफोर रेडि जाबाय आंनि ओंख्रिया नै ओमफ्राय बेयाव बानलु खेबजांखि बिदि हाना लादो बेनिफ्राय नैबे पटल फ्राय दाउदैखौ बिदि फ्राय खालामना लादो मानो होनबा दिनै आरो बांद्राय आइटेमबा माने ओंख्रिखौ गोथाव मोनजानाय नङा स' आं दा जानोसै नै हायाव दाम जना जानो मोनबासो सान्थि मोनो आरोना डाइनिंनि सेरै बेखायनो माने आङो हायाव दाम जना टि टेबोल सायाव जाबाय आरो ओमफ्राय रायजोफोर दाथ' जाखांबायनो नै जाखां लोंखां माने जोंनि जिथु नियम आबै आबौमोननि माने बे नियमखा आरोना जे ओंखाम जाखांनायनि उनाव मा जायो नै गयखौ माने आं गय जाना मोजां मोनखायो गावनो फाथै गय बायखायो आं रावबो बाया जोंनि न'खराव आंनो बायो स' बेखौ जाग्रोना लानोसै ओमफ्राय ओंखाम जाखांनायाव गय जानायनि टेस्टआनो बेलेग जाया देसुन जायैखौ आरो बुंनो हाया नङा होमबा सिरियासलि अनला ओंख्रिखौ जामाना बिराद टेस्ट मोनमारबाय बहुत गोबावनि उनाव जानायखाय बिराद गोथावबो मोनदों बांद्राय जाबायबो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नङा होमबा
स' जायफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिमथ' सानफ्रोमबो आं थेंक्स होखायो आरो नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामबाय था दासो स्टार्टिं खालामदो जेनेबा भिडिअफोरा गोरोन्थि जानोबो हानाय जेनेबा खालामनायफोरा जायाबो जानो हानाय थ' माबाफोर जुदि भुल नुयोबा नोंथांमोना आंनो भुलखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहर ओमफ्राय बिदिनो सापर्ट खालामबाय था आंखौ गय जाना लाना माबा रायलायनो हाया रायलायदों ओमफ्राय नै बे बुस्थुखौ आं दि लाबाय थादों मानो होनबा आंनि मबाइला ना भइसनि सारे बेकग्राउन्ड नइसखौसो माने बांद्राय खोनायो आरोना दाखालि नै सासे मानसि आंनो नैखौ गिफ्ट होदोंमोन आरोना सोर मानसि मा मानसि बुंथ'ला आं उनाव बुंसिगोन माने मोजां इउटिउबार जाबा बिथाङा माने आंनि भिडिअखौ सापर्ट खालामदों ओमफ्राय बेकग्राउन्ड नइसखौ माबानायनि थाखाय सानू खोथाया जाहैबाय मा आंनिया जिथु नैबे पिन दङ बे पिना आंनि मबाइलाव माने जाया आंनिया माने C टाइप चार्जारसो नालाय आरो मोनसेल' दङ पइन्टआनो बेयावनो चार्जा बेयावनो हेडफन सोनाय आरो एक्सट्रा मोनबो बिदि पिन सुनाय गैया बेखायनो माने बेखिनि फेसिलिटि गैया स' बे ओरैनो थानोसै गिफ्ट होनाय बुस्थु नालाय बेखायनो फानला बिदिनो थाथोंसै उनावहाय माबा मोनसे बेबस्था खालामगोन ओमफ्राय दानै दोनै बिदि सोलिबाय थानो गोनां जायो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो मोनसे गोदान भिडिअ लाना नोंथांमोननिसिम नेक्स्ट फैलायगोन आरो जायफोर नोंथांमोना आंनि भिडिअआव दिनैसो गोदान थ' नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनो दाबावसै मानो होनबा बेल आइकनखौ जुदि दाबायाना गोदान भिडिअ बेफोरनि नटिफिकेसनखौ नोंथांमोना मोननाय नङा स' अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो सापर्ट खालामदो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो